बायनाय गिफ्टखौ दायो थांनो रेडि जाबाय। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै एसे देलायलायबाय, माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आङो। आंनि लोगोफोरबो दं आरोना। ओमफ्राय आङो दा नै बोरायजों गाखोग्रोबाय जोङो। ओमफ्राय माने आंनि लोगो सासे उन्दैनि लोगोनि मेहेन्दी दं आरोना लोगोफोर। आङो दाखालिहाय जे जाय लोगोनि बेचेलार पार्टि खिन्थादोंमोन ना, बे लोगोनि गाबोन हाबा थारमाने, ओमफ्राय दिनैहाय मेहेन्दी दङ। स' दा बावहायनो आङो थांनो नागिरदों आरोना, आंजों आरो आंनि लोगोफोरजों। थ' लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोनहाबो फैदोलाय लोगोफोर आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव आंजों लोगोसे आङो लोगोनि मेहेन्दीखौहाय नोंथांमोनजोंबो शेयार खालायनोसैलाय आरोना लोगोफोर। स' फैफाबाय थादो। बिदिब्ला रेड कालार हिन्जाव गोदानजों एसे मिलायनायनि गानदों आरो आंबो ना। थ' फैफाबाय थादो। बिदिब्ला नोंथांमोनहाबो दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव लोगोफोर। स' फैदो। खाबदेलायदों देलायगासिनो दं हिन्जाव गोदाना, दाहाय देखायगोन र'। फट' लादों। कपिराइट्सनि थाखाय आङो नै भइस अभार होनांलायबाय लोगोफोर। उफाय गैया आरोना, एकदमबारे माने मोनसे कपिराइट्स फैजानानै आङो आरोबाव बेखौ गोदान इडिटसो खालामफिनबाय आरोना दायो। माने जाथारा, एकदमबारे लाउड मिउजिक थाबाथाय फुरा कपिराइट्स फैनानै होजोबो। ओमफ्राय नै दायो ओरैजाय मेहेन्दीया फोनगासिनो दं, ओमफ्राय ओरै लोगोआ फट'शुट लागासिनो दं, बेबायदि आरोना। ओमफ्राय जोंबो नै मोननैसो फट' लालायबाय दायो, लाग्रोबाय आरो फार्स्टआवनो मेहेन्दि फोननायनि सिगांनो। ओमफ्राय नै सासे जोंहा बिथाङाबो ज' मेहेन्दीनि होननानै फट' लाबाय जोङो नै। बुरै पार्टिसो जोङो, गासिबो बुरैजोबनाय बिसोरो। बै सासे दंबावो, बिसोरबो बोरायजोबनायसो। ओमफ्राय बैथिं मेहेन्दि फोनग्राफ्रा फोनगासिनो दङ आरोना। देखायनि र' देखायनि बिनानावफ्रा सुन्दुरि गोजाजोब। बिनानावफोर थिखोना दसे जिरायफानोसैसो। लिस्टाव लांनि आङो। फिसाजोफोरखौ लोगो मोनदों नै। हाय होनदो, जा गोबावनि उनाव ना, जोंमानि फिसाजोफोर, जोंमानि स्टुडेन्टफोर बुरैजोब्बाय। मेट्रिक पास जाजोब्बाय मानसिफ्रा माला आं क्लास 7आव लोगो मोनदोंमोन बेखौ गोरलै फट' दंबावोसो गोरलैलै। पिंक कालारनि माबा हेयारबेन्ड होलायलाय दङ। औ ज' सिख्ला देरजोब्बाय नुवाखै फिसाजोफ्रानो, कलेज फरायजोब्बाय। हाबायाव दिनैसो लोगो मोनोना, आं बावबावदोंसोमोन नोंखौ मिथिबायना। ओमफ्राय नुनानैसो जा गोबाव उनावसो सानबाय आङो। हिन्जाव गोदानखौ बिमानै जायो, नैहा बिब' जायो। गावदांफोर ओमफ्राय नै लोगोफोर माने एकदमबारे लाउड मिउजिक होनानै जों फुरा इन्ट्रेस्टआव मेहेन्दीखौ फोनबाय आरोना। ओमफ्राय केमेरामेनाबो नुवाखै, एकदमबारे 360 ना मा होनो बिदि गिदिंनानै माने मोजां फट' भिडिअ' लानानै होगासिनो दं। ओमफ्राय नै हिन्जाव गोदानाबो माने मेहेन्दीयाव जानो थाखाय भुजिया मिस्थि लाबोदोंमोन नालाय। ओमफ्राय दा आं बेखौनो नै गावनो बै हिन्जाव गोदाननो एसे गोदै माने दौनो होननानैहाय लाबाय आरोना। ओमफ्रायो माने हिन्जाव गोदाननि आखायाव मेहेन्दि ओरै फोनगासिनो दंमोन ना। ओमफ्राय नै दौनानै होबाय आङो एसे। ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो दै लोंबाय बिथाङा एसे, माने गोदै जाबाथ' बोरैबा मोनजोना। ओमफ्राय बेनि उनावहाय दिनै आंबो मोनजानि मेहेन्दि जाबाय आरोना लोगोफोर।
एफा मोजां मोसानायखौनो आङो मिउजिकखौ होनो हायासैलाय लोगोफोर माने मोसानायखौ ज' इन्ट्रेस्ट मोननानै आङो होनो लुगैनानै थेवबाबो मिउजिक गैयाबाबो उइदाउट मिउजिकआव होनानै होबाय आरोना लोगोफोर बरिंनो जा दुखु मोनखायो आं मा कपिराइट्स फैना होनायखौनो एकदमबारे जोंहा जा इन्ट्रेस्ट फुरा लाउड मिउजिक दामनानै मोसाबाय खिन्थु गैया होनोनो हाया थेवबाबो आङो इन्ट्रेस्ट खालायनायखौहाय होनो लुगैनानै होथारबाय आरोना लोगोफोर नांगौबा भइस अभारखौनो होनोसै आङो बिदि साननानैहाय उफाय गैयाना माथो खालामनो ओमफ्राय दाननोबो बायो माने इन्जय खालामनायखौ गरम मोनजोबबावबायसो ओमफ्राय नै बिथिंबो फुनगासिनो दं ओमफ्राय नै बेहा जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिदानि फिसाला आरोना लोगोफोर बाबु उन्दै बेहाबो फुरा माने एकदमबारे जोंजों गेलेफागासिनो दङ आरो जि खुसिनो ओमफ्राय नै आंनि फास्रायाव थाखुमानानै बिदि आंखौहाय नागिरनायखौ आंहा एकदमबारे नागिरनो थिनगासिनो दङ नै बे गेलेदों आरोना बियो बाबु बिस्रानि अनथावथावथार हाबायानोसै मिउजिकआनो दिगदार खालामो अयथासारनि बिगुमै सानैबो फैबाय नै जा मोजां हाबायानो नै दसेनो हायो फैगासिनो दं स्रा ओमफ्राय नै लोगोफोर बिथिंहाय माने हिन्जाव गोदान हौवा गोदाननि मन्दपखौ रेडि खालायगासिनो दं आरोना माने सानफ्लावार बानायदों आरो बिसोरो सानफ्लावारखौहाय हाखौहाय सानफ्लावार माने जि मोजां हानानै ओमफ्राय नै कालार आरि होजोब्बाय आरोना ओमफ्राय दायोथ' माने ब्रह्मनिया थालिर गायनाय बिदि मोनलानो ओंखायनो माने थालिर गायाखै आरोना बिदिनो डेक'रेसनजोंनो बिसोरो जि मोजां खालामगासिनो दङ हिन्जाव गोदान जिरायग्रायाबो एकदमबारे जाजोबथारनोसै आरो नै हिन्जाव गोदान जिरायग्राया हिन्जाव गोदान हौवा गोदान बिराद बुरजा दंफैयो नै बर्थमान सेस बोरायजोब्बाय बुरैजोब्बाय नैबे बिथां गोमोआल' सिख्ला ओमफ्राय गुफुराल' सेंग्रा ओमफ्राय दुनियायानो बोराय बुरै जाजोब्बाय खान्दाना ओमफ्राय नैबेथ' मालानि जुगाव लायो मालानि जुगाव लाबावगोन गावसो सेंग्रा गोरलै सानबावदों बेसेबां गोबाव थाबावनो सानखो औ आं जानोसै पेपार गोनां जानोसै लाइन ओंखाम जानोसै मनिकानि मेहेन्दिनि गाबोन आरोबाव जानो फैफिनबावगोन औ बेदरखौ नेगोन बिथिं दङ खावसेया बे रेजेक जाया जोंहा जानोसै मिरामिस बेदर अमा मिरामिस नोंना जाग्रोनोसै नै अमा बेदरजों नै ओमफ्राय जों ओंखाम जाखांगौमानि हिन्जाव गोदाना मालाय मोननैथिंनियाबो मेहेन्दिया रेडि जाजोब्बायमोन आरोना लोगोफोर माने फुनखांबायमोन मोननैखौबो ओमफ्राय बेवहाय माने फट' लादोंमोन ओमफ्राय बे मेहेन्दिखौ जाय आंनि लोगोनिखौ फुनदोंना बे फुनग्राया आइयाबो जोंनि लोगोनिनो आब' आरोना बे आब'आहाय माने मोजां मेहेन्दी फुननो रोंगौ बे आब'आ मेहेन्दी आर्टिस्ट आरोना ओमफ्राय नै आंहाथ' जानला मोनला आखिगासिनो दं आरोना एकदमबारे रोंखाया नालाय ओंखायनो बेबायदि माने गल होनानै थफा थफा फोननानै लाबाय आङो हारसिंनो जि मिन्थाव नुखायो दाना जेबो रोङा खालि बेखौल' रोंगौ आरोना नै मिनिथावथावनो थेवबो आखिबाय आङो लोगोनि हाबायाव
ओमफ्राय नै बिथिंहाय हिन्जावा गोदान आखिनायाव दाना मा नुबा माने एकदमबारे बेहा रिल्स बानायनो थाखाय फुरा स्टेप खालामगासिनोलाय आरोना बेहाथ' माने फुरा मोसानायाव इन्ट्रेस्ट दंखायो नालाय ओमफ्राय नै दायो लोगोफोर मेहेन्दियाथ' बथ साइड फुनखांबाय बिथिंबो ओमफ्राय आथिंनियाबो फुनखांबाय नालाय दायो केक हानो थाखाय नै फुरा रेडि जाबाय आरोना केक हानोसैनि थाखाय नै केकफोरखौ फुरा लाबोजोब्बाय ओमफ्राय नायलांदो नै Happy birthday to you. Happy Mehndi ceremony. Nah, baca. Samus lah pernah ngomong. Aku jaket. Muni beri kerja itu boy. Sadar, kadang. Soman kak. 1 minute, 5 seconds, 6 seconds aja beri. Mulai. Ini vlog apa sih? Oh, ini mobile balik phone camera ya. Hey guys, Mehndi selesai. Ăn lain là langsung deh, sudah. Ayo bahagia apa? Kop. Sampai dah. Dek. Mudah baju minjem ya nggak? Anggur kayak anggur. Disiksa lah isra. Oi naik zakai ni lah. Ma bustu beli na. Oंखामफोरखौनो स्राय जाबानो जायो केक हाखांबाय नै औ दा हानानै बयबो ओंखारजोबसै होमबा नै ओंखारजोब्बाय नै जोंबो बिदिब्ला जोंबो दायो ओंखारनोसै आरोना फोनखांबाय माखांबाय न'बानो आखिबाय हनै अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बारा मोजां नङा अमा हालेवनायाव सैमासो गाग्लिदों ओरै दे लोगोफोर नै लामानि लाइटआ बेबायदि आरो आङो ब्लगखौबो बारा गोबाव खालामला मानो होनबा गय जादों आंबो बे ब्लगखौहाय बेवहायनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर औ थांसै आदा थाथ'दो गाबोन फैफिनखागोन दोनलांनायनि फुरा रेडि जानानै फैखानोसै थ' बिदिब्ला जोङो आंबो भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामहरदो कमेन्ट खालामहरनो दाबावहर हाबानि भिडिअबो नुनो मोनगोन नोंथांमोनहा साबस्क्राइब खालाम लोगोफोर गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलाव स' बाय बाय लोगोफोर गुड नाइट बयखौबो लाभ इउ अल बाय हाबानि ब्लगबो नुनो मोनगोन आरो ना स' बाय बाय मेहेन्दी एसे नै बोखाबाय आं बाय